इउनिभारसिटियाव जानाय गासैबो नुथायफोरखौ लोगोफोरनो दिन्थिनो थाखाय आङो नैबे ससेबाबो भिडिअखौ बानायनाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार, लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर। दा बड'लेण्ड इन्टारनेशनेल केन'लेट जि फेस्टिभेला जागासिनो, नायलांबाय थादो लोगोफोर। बेखिनि फुटेजआनो आं जेसेबां हागौमानि इसेबां दिन्थिलांनो नाजानोसै। दानिया फैदो लोगोफोर, नायलांबाय थादो। सायदासालियाव फैनानै गावबा गाव मानसिखौ लाफैनाय खावलायबाय। जोंहा हांख्रायजानाय आलासि बिथांमोना सफैबायानो। जोंनि गुबुन गुबुन हादरफोरनिफ्राय हांख्रायजानाय आलासि बिथांमोना सफैबायानो। टाइगारजों सोलांनांगौ, टाइगारजों गासैबो बाहागो लागिरि बिथांमोनखौ जोंनि बे गाहाय आयेननि सायदासालियाव फैनानै गावबा गाव मानसिखौ लाफैनाय खावलायबाय। जोंहा हांख्रायजानाय आलासि बिथांमोना सफैबायानो। जोंनि गुबुन गुबुन हादरफोरनिफ्राय हांख्रायजानाय आलासि बिथांमोना सफैबायानो।